खुलुमबाय बिटिआरनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायग्रोबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौ बुथुमनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ बानो सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। 5 साननि हाबाफारि लानानै रुपी दख'रा साबजमिन दुर्गा फुजा मन्दिर 69 थि दुर्गा फुजा खुंफुंनाय साखाफारा। चिरां जिल्लानि 14 नं चिरां दुवार बियाबनिफ्राय निखाता भिसिडिसिनि सिङाव थानाय गोरिब नखरफोरनो मैया बिटिआर सोरखारा गोरिब नखरफोरनो रांखान्थियारि बिथिङै राफोद खालामनो जौगाखां बिटिआर खालामनानै प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआर सोरखारनि थांखि। बे थांखिखौ सिगां दोननानै आइजोफोरखौ राजखान्थियारि बिथिङाव गावखौनो गसंथाहोनो मदद होनायनि नोजोरजों जि सुग्रा मेसिन। मैया बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा सा 19 आइजोफोरनो जि सुग्रा मेसिन राननानै होनाय जायो। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय कक्राझारनि नोगोरारि सोरखारि देहा फाहामसालियाव दा वार्ड प्रिमेसन डे सेलिब्रेसन प्रग्राम स्टार्ट हाबाफारि खुंफुंदों। बारग' एनडिबि आफादा एनडिबि नि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ उदां खालामनांगौनि दाबि दैखांनानै मैया चिरां जिल्लानि हाग्रामा दालांनि साखाथियाव खुद्रिसानाय हाबाफारि लानाय जायो। शिबसागरनि थलुफुराव गाज्रि रोखोमै गाग्लोबनायनि बेरेखायै सालबारिनि फुकुवामारियाव सोमावसारदों। चिराङाव सासे बर' आइजोनि गोदोनानिफ्राय सिखावआ सना बोखांनानै लांदों। बर' हारिनि नायल जाल मोनसेल' टिभि चेनेल जायजों बर' हारिनि गनाय जोमनाय, मोसानाय मुसुरनाय बायदि बिथिंखौ फोसावनो खाबु गोनां मोनसेल' टिभि चेनेलखौ भारत हादरनि मिनिस्ट्रि अफ इनफरमेसन अफ ब्रेक्सिटआ बन्द खालामनो थाखाय बिथोन लादों। कक्राझाराव थानाय दूरदर्शनखौबो बन्द खालामनो बिथोन सौफैनाय। बे बिथोनखौ खोनानाय लोगो लोगोनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मैया फुंबिलिनि समावनो नुजाथि होयो आरो बे दूरदर्शनखौ बन्द खालामनो नाङा होननानै बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। बिटिआरआव थाबैनो केटिएम बाइकखौ बन्द खालामनाय जासिगोन। बे थांखिखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा केटिएम बाइक कम्पानिनो आर'जलाइ लिरनानै खोन्थाबाय। मानोना गोबां लाइमोनफोरा बाइकनि जाब्रबथाय जानानै जिउ जोबनायाव केटिएम बाइकनि जोंबो जाथाय जानाय नुबाय थानाय होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। जोंसां मसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि थार बिजिरनाय मोननांगौनि थाखाय दाबि खालामनानै केन्डेल सावनाय हाबाफारि तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव तामुलपुर कलेजआव केन्डेल खालामनाय हाबाफारि लादों। बेखेवगिरि महरै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आखान्थि नेहाथारि बानेस्वर बसुमतारी आरो तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि अजित बर' बिथांमोना बाहागो लायो। बर'नि गिबिसिनै दिहुनजानाय आलायारन बर' सावथुनखौ गोलाव बोसोरनि उनाव मोनफिननाय जाबाय। थाबैनो आलायारन बर' सावथुनखौ नुनो मोनफिननाय जागोन।